खामानियानो गैयालै माथो सरलपारा थांनाय 2019 आव फैबाय खामानि गैया आरो नै दा नै 2023 आव फैबावबाय जेबो खामानि गैया सरलपारायाव बेफोरबायदि साफा नुयोब्लाबो माने इसिबां माने निज्लायाव जेसेबां मानसि जायो निज्लायाव जेसेबां मानसि जायो बेबायदि मानसियानो जाया आरोना बेहाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जों दिनै माने सरलपारा थांनो ओंखारलायबाय नै गेन्द्रा हाय नुद' हाय नै गेन्द्राया साफा नै लावफानि दै बारनानै सिजोबबाय ओरैहाय नैबे दैखौ बारनानै एकदमबारे सिजोबबाय लावफानि दै दा बे लावफानि दै मोनफैबाय जों दा सरलपारा थांगासिनो दं आरोना नायलांबाय था अब्ला नोंथांमोना देखायलांबाय थागोन आरोना फाइनालि गाइस जों सरलपारा मोनफैनानै बागान मोनफैबाय नायनो हागोन मोनसेबो स्पट मोनसेबो पिकनिक जानायानो गैया हेनै नायनो हागोन गोजाननि थाखाय फैनाय जाया आरोना बेहाय बांद्राय मानसिफ्रा गोजाननि थाखाय फैया ओमफ्राय नैबेहाय 13 निफ्राय नाइट श' जागासिनो दं होनदोंना दिनैहायथ' माबा 18 ना बेसेबांबा दोनना 18 ना दिनै 18 दिनैहाय प्रेक्टिकेलमोन फैगोन होनगोन खोमा दिनै दा नाइट श' 3टायाव सौफैगोन होनदों आरो प्रेक्टिकेलमोन फैगोन नैबेहाय दाख्लै 13 थारिखनिफ्राय जादों होनदों दा बेहाय बिसोर फैबाबो खामानि गैया आरोना लोगोफोर मानो होनोब्ला जोंनि निज्लायानो हाइस्ट सोलिगासिनो दं आरो दासान्दि अब्लाबो नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय था खामानियानो गैयालै माथो सरलपारा थांनाय 2019 आवबो फैबाय खामानि गैया आरो नै दा नै 2023 आव फैबावबाय जेबो खामानि गैया एसेबां जोंनि निज्लायाव माने ओरैबायदि मानसि जाखायो दा थाङोबा खामानियानो गैथारालै माथो लोगोफोर सरलपाराया नायनो हागोन जोंनि चिराङाव निज्लायानो टप जानानै दं आरोना दासान्दि निज्लायानो टप सोलिगासिनो दं पिकनिक स्पटआव दा ओरैहाय मानसियानो जाया मथा मथि स्पट मोननैसोल' पिकनिक जाग्राफोर दं दा नैहाय जोंनि खाथियाव आरोना स्पट मोननैसोल' पिकनिक जागासिनो दं नोंथांमोना नायलां अब्लाबो देखायलांगोन आरोना इसिबां जों सिगां 2019 बा 18 आव फैदोंमोन बे समावबो मानसियानो जाखायाखै ओमफ्राय दाबो नै 2023 आव फैबावबाय 2023 आवबो दा खामानियानो गैया होनजायो आरोना दाख्लैसो फैनायाव माबायदिमोन बेखौथ' बुंनो हाला दाथ' जों डाइरेक्ट दिनै 18 थांबाय खोमा 18 आव फैबाय दा नाइट श' सोलिगासिनो आरोना नाइट श' सोलिलायनायनि हिसाबै मानसि जानांगौमोन दा मानसियानो जायाखिसै माथो खालामनो दा मोनाफ्राव जानो हागौ दिनै प्रेक्टिकेलमोन फैयो होनदोंना नायनोसै जों बेसे गोबावसिम थानाय जायो बांद्राय गोबावबो खालामखाया जों दसेल' थानानै थांगोन नोंथांमोना अब्ला नायलांबाय थाबावदो फाइनालि गाइस जों सरलपारायाव एसे पार्टि खालामबाय आरोना आरो नैबेहाय बेनोखासै पार्टियालाय आरो माथो बुंबावनो जायगायानो मोजां नङा जेराव आरो पार्टियालाय माथो बेसे मोजां जाबावनो नोंथांमोनाबो इन्जय खालामदो दिनैनि ब्लगाव आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो इन्जय खालामदों होननानै दामाने जों सरलपारायाव दंफैयोमोन आरोना दहायनो नोंथांमोना नुबोखाबाय जानो हागौ दा जों माने एसे पार्टि खालामबाय ओमफ्राय नै बिथिंहाय खुवा खुगासिनो दं दा ओरैबायदि खुवा खुगासिनो दं खुवा मोनब्ला माने ओरै हाजोखौ एसे मोजां नुयो बे हाजोनि थाखायसो माने जायगाफोरखौ एसे साफा नुयो आरोना सरलपारा जायगाखौ मानो होननानै बुङोब्ला सरलपारायाव बेफोरबायदि साफा नुयोब्लाबो माने इसिबां माने निज्लायाव जेसेबां मानसि जायो बेबायदि मानसियानो जाया आरोना बेहाय माने पिकनिक जाग्राफ्रानो मथा मथि 1 स्पट बाय 2 स्पट बेफोरबायदिल' बाहाय नोंथांमोननो आं लाइभ प्रुफ देखायनो हायो दाथ' दंनायालाय मोननै दं बैथिं मोनसे दं बैथिं मोनसे दं गारिजों सुदों नङाबा मोननैसोल' दं आरोना लोगोफोर नायलांबाय था अब्लाबो नोंथांमोननो आरो मोननैसो जायगा देखायबावगोन नोंथांमोना नायलांबाय था आरो नोंथांमोनाबो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै एसेसो मोजां मोनोब्ला आरोना लाइक खालामदो आरो बेजों लोगोसे नायबाय थानाय जायाब्लाबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फाइनालि गाइस सिगां जों 2019 आव फैनाय समावथ' नै ओरैहाय माने फुरा क्लियार नुयोमोन ओमफ्राय दा माने खुवानि थाखायनो माने क्लियारखौ नुला आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन ओरैहाय जों 2023 आव 2019 आव जेब्ला फैदोंमोन अब्ला बे माने फुरा क्लियार दंमोन आरोना ओमफ्राय दाबायदि टाइमावनोमोन आरो खिन्थु 2019 आव जानुवारि 3 थारिख बा 4 थारिखआव बिदियावनोमोन
बेबायदि समावनो माने फुरा क्लियारमोन ओमफ्राय दिनैनि थाखाय 2023 आव फुरा ब्लार देखायो नाया नोंथांमोना नायनो हागोन माबायदि नुदों आरोना बेहाय गाइस जों सिगाङाव माने नैबे जायगानिफ्राय जों बारनो मोनाखैमोन 2019 आव ओमफ्राय आसा खालामो दिनैहाय बारनो मोनगोन खोमा नायनोसै बारनो मोनगोन ना मोना ओरै फुरा साल बिफाङानो गोजा ना लोगोफोर नायनो हागोन ओरै फुरा साल बिफांल' नुगोन ओमफ्राय ओरैहाय डाइरेक्ट भुटानबो थांगोन गेलेमफुं थांगोन ओमफ्राय ओरैहाय फुरा मा जायगा होनो बेखौ डाइरेक्ट ओरै मोनलांजोबगोन नोंथांमोना ओमफ्राय जों दा माने दा ओरै सरलपारानिफ्राय लास्ट फैयै जोबथाफैबाय आरोना ओरैहाय फुरा ओरै थाङोब्ला माने डाइरेक्ट दागगारिबो मोनहैनो हागौ ओमफ्राय ओरैहायनिफ्राय डाइरेक्टथ' गेलेमफुं फैयो आरोना लोगोफोर दा जों बेहाय हाबनो मोनगोन ना मोना नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा माने आसा खालामो जों भिडिअखौ सानदोंबो माने जों भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसैबो होननानै जों बेहायनो सानदों सिगाङावथ' जों 2019 आव फैनाय समावथ' जोंखौ बेहाय हाबहोखायाखैमोन ओरैबायदि ओरै लामा बै लामाखौ बारहैबानो माने खुस्रोनो नागिरोमोन आरोना मानसिफ्रा दा हाबनो मोनगोन ना मोना नायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जों माने भिडिअखौ बेहायनो फोजोबनोबो जानो हागौ नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना भिडिअ इन्जय खालामदों होननानै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामगोन होननानै बेजों लोगोसे चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन बाय